बारग' Ndfb D बिमान दैमारि एबा सिमांसा दैमारि बिथाङा गोब्राब बेरामनि नाख्रेबनायजों रुंसारि जाबाय। सनितपुर जिल्लानि सा दिखियाजुलि ओनसोलाव थानाय थाइगेरगुरि गामिनि थागिबि बारग' Ndfb D बिमाना थांनाय 18 जानुवारि खालि गावनि आंगो देरायाव रुंसारि जाबाय। गोबाव समनिफ्रायनो उदैनि बेरामजों भुगिनांनानै दंमोन। नाथाय 18 जानुवारि खालि एबा मैयानि बेलासि समाव हरखाब बेरामा बारा जायो आरो फाहामथायनि थाखाय हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जोबथा हां लायो। रुंसारि बिथांखौ दिनै गावनि आंगो देरायाव गामिनि रायजो राजाफोर आरो बारग' Ndfbनि सोद्रोमाफोर जयै थाइगेरगुरि गामिनि गावनि आंगो देरायाव जोबथा बिदाय होबाय। गिबियावनो बे समाव नुजाफैनो हानाय बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब सिगांग्रो आं बिथांमोनखौ बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै जों नंगौ सनितपुर डिस्ट्रिक्ट Ndfb जानानै जोंहा सासे दावहारु लोगो बिथाङा रुंसारि जादों। बिथांनि मुङानो जादों D बिमान। बिथाङा 28 बेचनि। बिथाङा गोबाव सम हारियाव बर' हारिनि गुबुन हारिफोरनिफ्राय सोबख'नाय, नासयनाय, गादबनाय बेनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय Ndfb आफादाव जुगदान जादोंमोन। नाथाय फैयै फैयै बिथाङा दा दिनै 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 18 अक्ट'आव दिनै रुंसारि जाबाय। जों जोबोरैनो दुखु फोरमायदों। दा बिथांनाव फैनानै जों बिथांनि न'खरनि बाय बाहागि आरो गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरजों लोगो हमलायनानै बिथांनि जिउमाखौ आलो गोजोनै जेरावखि थाया मानो बिथाङा गोजोनै थाहैगोन होननानै जों बिथांखौ जों आर'ज खालामदों आरो लोगोसेनो गासै Ndfbफ्रा नुजाफैनानै बिथांखौ बिदाय होदों। बिथाङा गोबाव समनिफ्राय उदैनि बेमाराव भुगिना दंमोन। माखासे रांखावरिनि बेलायाव Ndfb हिसाबै जों लोगो हिसाबैबाबो जों रांनि बेलायाव जों सहाय खालामनो हायाखै। दा बिथाङा मोजां ट्रिटमेन्ट मोनैनि थाखाय दिनै बे हालोदाव जानानै फैबाय। जों बहुद दुखु नांदों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुवारि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Operation Theatre Technology, BSS Diploma in First Aid and Patient Care आरो BSS Diploma in X-ray and Imaging Technology।
बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSc जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।